खुलुमबाय फोरोंनाय जबान ब्लग टिउसन थानखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सबाय माजों फगमारनाय महर लानसनाफोर दा मुगै इनफाय ब्लग्सफोरा जोबोद नायलांबानो जाबाय इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आरोना आङो बाबा बायाबाबो बे मोनसे लामायानो बेजोंनो आरो हान्थिबावबाय लिलि लाला ओंखारदों नायदो आं आगोलनि ब्लग्सआवनो बुंदोंमोन आरो बे साइकेलनिबो ब्लग्स लाबोखांबाय आङो सेनानै जबाय थायो इनिफ्राय दा फुरा गोदान होननानै ओंखारदों ओमफ्राय नैबे रिक्साबो गैया बाजेयाबो नै बाग्रा जि आखायावसो होलाङोथों आरो ना नायदो खाफालानो गेदा नालाय रिक्साबो गैया आरो रिक्सा थाबाबो बोरै आङो रिक्सा लाखानाय नङामोन थाबायथों साननानैनो आङो माने ओंखारबाय आरो ना एसे बेलासिबाय बोथोरा स' थांगोरनोसै नायलांबाय थादो दिनै आं मा मा शेयार खालामलांनो हायो दिनैनि ब्लग्सआव आरो ना फैयैनो मैयानि दै टेंखिखौ मोनफैलायबावबाय आरो ना मैया मोनसे भिडिअ हगारनाया थेवबाबो आंनि फिसाया थाबाय फैनायसो आरोना थैनो बामजाया बे सासे सुबुङा थ' आं दि माला मोनहैगोन आं मिथिला आरोना बदे आं माबानि 15 मिनिट लामाखौ आं 3 घन्टा लानो हासिगौ थ' बेहाबो साइकेल सेन गैयैखौनो आं लाजिलाय लांबायलै बिसोरजों बबेयाव देरनाय बांलादेशनिफ्राय बोखांना लाबोजानाय गथ'फोर हाथारदां 5टा जालायबाय आरोना सान्दुंआबो दाबो रुया गरम बोथोरना 5टाबाबो थिंसोना नाहरलाय सानानै लिलौलौसो दंबावो आरोना उफ आंनो गोलोमफ्रुजोब्बाय ओमफ्राय बे नै आंनो हेस पेस जालायबाय ओमफ्राय सासे सुबुङा देनांहाय मोजां मथन थाबायनो रोंबा थाबायनाय नङा रिक्सा नङाबानो ओंखारनाय नङा दा ओमफ्राय मेंनाय बानाय पात्ता गैथ'वा नालाय होथारो आरो थाबायनाया फैगोनहाय मा आयौ फैदो माव फैदो फै गैला ओमफ्राय नैबे सासे सुबुङा पेन बोराय गस्ला बोराय आरोना मानो होनबा खानायबो एसे सिनबो नांगौ बेखौहाय बिराद दिगदार आरोना गोलोमफ्रुजोब्बाय ओमफ्राय मानसियानो थ' खानाय सिननायाव दा बारा मोजां ड्रेसबो गानजायाना खानाय एसे हाबबाथाय गाननो नागिरा इसोरो आरो गरमावथ' नमस्कारसो आरोना मानो दुस्थ' बाबा मानो दुस्थ' लाजिया नामा इसेबो मटा सेन्ट' होनदों एबार जबावबाथाय गैला आरो बाबा ओमफ्राय मानसिया दहाय न'आवहाय बुंबाय आरो बियो जायो बिदिनो गोजामैनो थाङो खानाय सिनायलाय होननानै ओमफ्राय बाजार टाउन मोनफैगौ मानि बेस्रा आंहा गोजाम गाननायबाय बाबा लाजिदों खानाय सिनगोन दा जोला जोबगोन नालाय लाजिनाङालै जेबो नङा बे आङो दहाय सोंखादोंमोन द' ओंखारदो माखौ गाननो होननानै ओइ थैगोन बेफोर गथ'जोंबो आरो माहारो देलाखाय ओमफ्राय नोजोरा जोंना बैयावसो आरोना थान्दायावसो थांगासिनो दङ नांथ'ला थेयाबा जानाय नङा होननाय बायदि नुवाखै आंनि फिसाफ्रा ओइ दै मा नों हमथालायनांगौ आरो ओइ नानि नों हमथालायनांगौ ओमफ्राय बेलबो गैया बेस्रा ओंखायनो बेलबो एसे लागायनानै होखाथारसै खनसेनो सावन हले हल आरो बेल गैयालासिनो सलायबाय थादों बेस्रा बेल दंमोन ना बाबा आगोलाव बेल दङमोन बावदोंसो आङो गावनो खोलैनानै ना गिद्दा खालामदों गोदानावनो सोलोंजेननायाव बावदोंसो आं बेखौनो दे मा प्रब्लेम खिथाखा दादा ये स्क्रु बोले खुलसे रे लगाय दे बेथ' नों न'नि ओरैनो लागायलाबायनायसो ना दे बे स्क्रुखौ लगाय दे गरमफ्राव जारला सानाबो नै थिं आरोना दासिमबो जायोना थिग दं बरिया जाबाय नालाय आरो माथोबाव मिसा मेसि 150 थाखानि सेन 120 थाखानि बेल खारलायबाय बिमाया फैदो खरसल' मिल्क शेक आइसक्रिमफोरखौ बारग'नानै ओमफ्राय जों नैबेयाव थाबथाफैबाय आरोना बेनिफ्राय बारग'नो हायासै डन बस्क' टार्निंआव खाथियावनो फुसका दंमोन बेखौ जानो जाबाय ओमफ्राय बेखौनो गरमबो जाहैबाय नालाय ओंखायनो एकदम फिसाजो लोंलाय बिमा लोंलाय लोंबाय आरो गिलाससेखौनो
मा होनो गरमखाय फिसाजोंबो एसे दौबाय आङो गोबावजों खनसे लोंनाया जेबो नङा लोंबाय थाखाया आरो जि गोबाव जाखाबाय जोङो लोङिया आरोना मालाबा ब्लग्सआव लोंदों ना मादोंमोनथाय आङो ओमफ्राय नै दिनैसो लोंबाय फिसालाया मालाबानो लोंखांबायमोन लोंखांबाय नालाय आरो माथोबाव माने दा खानाय सिनबावनांगौ नालाय थाथ' थुथ' जाखागोन ओंखायनो नै डन बस्क' स्कुल मोनबायानो थाबायनो आरोना एसे थान्दा गोलैबाय जों हाबग्रानिनो टार्निंनि सेलुनाव जोङो मोनफैबाय आरोना बहायबायबो नै फिसालाखौ नोंखौबो खेथे बोनसै दे मा बेखौ खेथे बोनसै खेथे बोननो ना होना होना बे नै बे ओइ आदाया खेथे बोनबाय नालाय नै आदाया लालिया माटा एकदम आगोलनिखौ दोनबावलायगोनसो आरोखि जारलासो नानि नोंखौबो बेखौ गैया खालामसै दे खेथे बोनसै दे मा खेथेब नै खेथेब नायबावलासो आंखौ बोराबावबायसो नालाय खेथे बोनसै है नोंनाबाथाय जाया दा रारा खानाय सिनदों नोंहा मा खेंखायबाय थानो थांनो लेंबाय आरोना बाजाबायना थांसै दादा जाबाथाय थांसै ब्लड फैलाय दादाया जानोसै दादाया केटेब बाबा बादि सिनजाबाय बाबा बादि हाया ब्लेड एसे सैबासो साफा नुयोना ओरैनो गोसोम मानसि जाबाय थांनोसै बा खानाय सिननानैसो मैला लाबाबो साफा नुलायबाय बाबा नोंखौ थ' साफा दै लोंनो आगैयाबो गांबाय थ'दो न'आव थ'दो भाय अबाय दै मोननांगौ नांला थ'दो थ' थांसै जोंनि फैनाय इसिं खाथिथिंनो आरोना बेयावबो 80 रुपिसल' लायो ओरैनोथ' 100 थाखा लाजोबो जेरावबो गथ' गथाय ओमफ्राय बै बाजारथिंजायहाय 85नि दंमोन आरो रेल साइडथिं गुदियावसोमोन आरोना 85नि ओमफ्राय बेथ' 80 बावसो 20 थाखा सेब आयदै जारला मेंगुलायबाय आरोना दासो बोथोरा नै दोमैबाय साना दासो हाबहांबाय एबारना केमेरा जाफिनसैलै आंना मुसुगुर मोननै मोनथाम नुनाया माबा थांनोसै ओमफ्राय दै थिंखिथिंनो ओरै बारस'दा मोनसेसिम बारस'फिनबाय आरोना माबानि फुजिनि खाथियाव हाबलांसैलाय एसे आयदै सेभ जानाय फैसाफोरजों आरोना थ' लासै सालाय गारि फैगोन पटकरियानो मोनफैबाय जोङो गोलोमफ्रुलायनाय बाबा दुगैदो लेथ्रा थाङाबा थां दहायो मैलाबाबो खर'खौनो लोबनानै होखायाखै आरोना आङो माबा खानाय सिनहैनो हागौ होननाय बायदि जानानैहाय थां फरिखानि सिगां खानायफोरखौ स्र' सिननानै लाबासो एसे थान्दा मोनोना मालायबा मालाय आरोखि ओमफ्राय फैस्लाबनो माने जि दै लोंबाय फिसालाय माने साथामबो आरोना गुगागा लोंबाय ओमफ्रायहाय मा होनो है बाबा मा टर्चखौ सेरदों थांदो ओमफ्राय मा होनो लानानै फैबाय आरोना एसे बेनो दाउ फाजा जाहोलाय मामि होनगासिनो मैयानिफ्रायनो ओमफ्राय दहाय सानसुआव थगायनानै दोनबाय आङो र' जागोन उनाव होननानै ओमफ्राय नै बिफाया बुंदोंमोन जाबाथाय जाबाय दिसिखौनो जा होननानैहाय नोरसिं थोरसिं लगायनानै माने आलुजों एसे ग्रेभि आं जानो लुबैनानै दंखायोमोन आरोना ओमफ्राय आङो दिसिखौनो जागौमोनबो ओमफ्राय मा होनो उदै हासिनाय दिन सफैगोना सोनाफोर ओमफ्राय आङो बिखुनजो बिमाखौ लेंहरदों आरोना दा फैयोना फैया ओमफ्राय जि दिना फैगोन दिना दाउ दिसिखौ लाबोनानै जानोसै आरोना मोजां बुस्थु लाबोनानै जानोसै आइटेम मोजां बानायनानै जानोसै बिदि साननानै आङो दा हालखा फुलखा बयलारखौनो लाबोनानै एसे एवनानै जानोसै बारा लाबोखायाखै फवासेल' लाबोदों आरोना ओमफ्रायहाय बिखुनजो बिमा फैयोबाथाय दिसि मोजां बुस्थु लाबोनानै जानोसै नङाबा बोरमा बेदर जागोन आबै फैयाबा मोनजानाय नङा ओमफ्राय दाउ बेदराबो जोंहा बे बुजिनि खाथिनिखौनो माने बेयावनो लायबाय थायो नालाय आरो एसे खमाव मोननाय बायदि मोनो आङो बेयावनो लानानै फैयो आरोना अबावबा दाउ बयलार जानानै बेमार जादों होननाय खोनादों दाउ बयलारा आरो फुथारो आरो जोबो दहायसो जि बुरजा नुलांदोंमोन बेजों थांदों नालाय नै सफैनानै ओमफ्राय बेसेबां नुखो भिडिअ'आव नुवाखै होनबा नोंथांमोना एसेल' थाबाय बेसेबां जायो रावबो गिया आरोना जानांगौबा जाखागोन होननानै जायोल' सेफटिखौ बाद होनाय ओमफ्राय आं एथ'बां जानो गोसो गैयामोन अब्लाबो जानोसै आरो दा एसे ओमफ्राय साहा पानि लोंसै दुगैदो बाबा मेंबाय थांनो दुगैथां माथां
फरायनायबो टाइम जानोसै साहा पानि लोंसै फरायनोसै आरो माथो सोनाफोर बिखुनजो बिमाया जिदिना फैगोन हिदिना आङो भिडिअ लाबोनो बिथांखौबो नाजागोन आरो ना माने फैबाथ' आं लाखागोनानो आरो माना खालामखाया बेसोरा जेबो नङा भिडिअ नालाय भिडिअसै आरो गाज्रिथ' भिडिअ खालामा ना बिहामजोआबो ओंखायनो ओमफ्राय बारा पेटे पेटे बुंबाय थाला आंना दिनैना बेखिनियानोमोन बिमा बुरैनि खामानि गरमाव ओंखारा सानबाबो हाबसोनानै थाबाबो मैगं थाइगं दंखायो ओंखारा जानो आन्था दंखायो ओंखारा सानबाबो नै ग्रोब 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 ओंखारनानै होयो आरो ना बेबायदिनो जायो जाथ'लायबाय दा गाबोननिया गाबोन जालायसिगोनलाय आरो माथो बुंनो संसारालाय बिदिनोसै ओंखारलाय हाबलाय मावलाय दांलाय जालाय ना मा होनो स' जायफोरा आंनि बेखिनि भिडिअखौ नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय थेंक इउ स' माच